Holi guys. जोङो दायो होलि गेलेनो थांगासिनो. Guys, start. ला जायो दानो र' ये ब्लॉगर आंखौ नुलाबाय ini गोबोरखिखौ ओमफ्राय गैलालै Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So Holi नि दिनै next day, I mean दिनै 15 March ओमफ्राय दासो उन्दुनो सिखारदों ओमफ्राय आरो एबाजैनो थांनो नागिरखाबाय आरोना टिहुआव ओमफ्राय आरो एक्चुअली आङो मैया डिउटि खालामना फैदों ओमफ्राय दिनै आङो डिउटिनिफ्राय रिटार्नसो अपारेट खालामनानै थांगौमोन बाट प्लेनिंआ चेन्ज जाबाय. स' गाइस आङो गुवाहाटियाव फैनाया एक्चुअली डिउटियावसो फैदोंमोन आरोना फ्लाइट अपारेट खालामनानै लास्ट व्लगाव नोंथांमोना नुदोंबा मिन्थिगोन आङो दिल्लीनिफ्राय हायद्राबादनिफ्राय गुवाहाटि अपारेट खालामनानै फैदों ओमफ्राय गुवाहाटियाव लेअभार खालामनानै नेक्स्ट डे आङो रिटार्न थांफिनगौमोन आरोना दिल्लीयाव फ्लाइट अपारेट खालामनानै बाट माखासे रिजननि थाखाय आङो इमारजेन्सि लिभ लानांगौ जादों बेखौ आङो उनाव खोन्थागोन मा जादों मा मादों एज अफ नाउ जोङो थांनानै गयारि लाहानाव थांबाय आरोना होलि गेलेनो. Happy Holi guys! Happy Holi! Happy Holi! Oh, Happy Holi! जोङो दायो होलि गेलेनो थांगासिनो I mean फोननो जोङो दा सोरखौबा स' नायलांबाय थादो गयारिनि काजिन्सफोरखौ फोननो थांगासिनो. बाबानो फोननोसै एबार. Shish, Daddy, shish. Shish. Shish nama. गावनावनो फोनबाय थागोन ओमफ्राय हा जोंखिनिया होलि गेलेगासिनो नै मुनुआ टप्ला लादों नै होलिनि टप्ला आंहा पिचकारी लादों ओइ आब' ला खालामना फैगासिनो जों थांगासिनो उदां मोननो फोननो. ट्रेकल' फोननो होननानै माबा गिबाय नै लांदोलै Guys, start. खारजोब्बाय दुगैनाय मानसिखौ र' फाग्ला जायो दानो र' दासो दुगैखांदोंमोन बारि खनायाव खारखोमाना थाहैबाय उदाङा नागिरनि र' Ay tang nakana. Bila karlana. Kabun dulu. Aku nengah. Coba dulu yang mana? Coba dulu gitu loh. Hei. Iya blogger aku नुलाबाय Gale. Coba dulu yang mana? मजा रहा है मजा डेंजर एन्जॉय खालामगासिनो ओमफ्राय जोंना नै ब्लगार दीदी हैप्पी होली Happy Holi ब्लॉगर उठा लगा मी Happy Holi ब्लॉगर उठा लगा मी हैप्पी होली ब्लॉगर उठा लगा Happy Holi कोरिया bisa saja amar semua पर दीदा हैप्पी होली यार
गाबगानिया बिमाखोबा 서베네 홀리 हाब्रु लिरला जोब्बाय नैनि गोबोरखिखौ नैनि गोबोरखिखौ 아르 비다 에이 도브라 거리야 도브라 네 고토아 아니 뭐라는 해피 홀리 잡아 তোমরা গিলা লই आबै अबस्था गैला आनैयाबो नै तु थांसै नै मुनुआ उदाङा खारखोमागासिनो जों सिगांथिं हाल्ला खालामना थांसै ओमफ्राय बिसोरो सेंग्राफ्रा ओइथिं बारिथिं थांसै ओमफ्राय अट्याक खालामहैसिगोन आं गोबोरबो लाबायनायाव नै गोबोर रिसिक अ बिमाखौ फोननायनि थिक सेरायबाय गेवलाङा रिसिक हा ओहो थांगोन दा टिनाखौ फोनहैगोन र' मा हेपि हलि बाय बाय आबौखौ होसोगासिनो आबौआ फोथाराव नै गेवलाङा बिमाखौ फोननायनि रागा जादों गेवलाङा आया दबो बावदों 우당아 아버님 어디서 길라 फोथार गेजेरमानि आबौखौ होसो होसो फोनथारबाय जि खारखोमादों आबौआ ओमफ्राय नै फैलाय बुनु फैलाय 어린아이야 गोबोरखि 나이 그잖아 어린아이야 길리지 그 아야 우당아 खारखोमाबाय आबौआ माने सिगांथिंजाय फैगासिनोमोन जों होसोबोदों नालाय सिगाङाव नायाखै उनजोंसो नायबाय थादों 맞아 नोंखौ होनदों नोङो उनजोंसो नायबाय थादों सिगांथिं नायाखै गोबोरखि जाबाय आंनिया जेबो टेनसन गैया आबौआ अनै आबौ गोबोरखौ होला आंनोबो होनाङा दे गोबोरखौ गेलेनो मोनाखै इबोरसो गेलेदो दे